खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बहरना थाबाय मैया जानानै थांनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गवालपारा जिल्ला एबसुआबो दुधनৈ जन मन्दिरनिफ्राय लानानै दुधनৈ सारियालिनिफ्राय खारा तिनियालिनिफ्राय फिन जन मन्दिरसिम हानजा सोरनाय हाबाफारिखौ लायो। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो गवालपारा आरो खोला कामरुप जिल्ला बर' क'अर्डिनेशन कमिटिनि मावफुं आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि तुलसीधर बर' बिथाङा हानजा सोरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लेङाइ बुंथिगिरि मुस्रि आकाश खाख्लारि बिथाङा। हाबाफारियावनो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारि आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ मैखोम बाहागो लानानै जाफुंसार खालामो। मानगोनां आफादगिरि आरो Koseza Jai Bar Harini Jai Jai Bar Harini Jai Long live Koseza Lao Thung Lao Thung Lao Thung Lao Thung Lao Thung Lao Thung Long live Unite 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 Long live Koseza Lao Thung Lao Thung Jai Bar Harini Jai Bar Harini Jai Long live Long live Bhumne Bada Koseza Bodo Sabdawal Unite Bodo Sabdawal Unite Epsul Long live Epsul Long live Bhumne Bada Koseza Bodo Sabdawal Unite Epsul Long live Epsul Long live Angara thangna thano ho Angara thangna thano ho Epsul Long live Long group number?